सिनायाखैब्रा आंलाय आंनि हिनजावखौ सिनायदों दा। बिदि गाबाखै नोंनि हिनजावा नोंनि खाथियाव फैगोन नालै मालाय बिबा सोरजों बेरायहैनानै दङ। जारला जासिगोन आंहा नोंथां जुदि आंना हिनजावा सोरजोंबा खालाममारदोंबा आंहा एम्बु समाजाव गन्थंआनो थानाय नंलाना। गसाय नोंसोरनि एम्बुफोराबो मालायजों खारलु खारला जालायलायो। मानो जाया मानसि समाजाव जुदि हिनजावा हौवाजों हौवाया हिनजावजों खारलायोबा जोंनावबो जोआ जोलाजों जोलाया जेजों खारलायलायोब्रा। दा आंनि हिनजाव एम्बु बुंग्लियानो सोरबा एम्बु सिथ्रजों खारफालाङोबा आंहा खमल' लासिंसि जागोनलै नोंथां हिनजाव खारजालाय होननानै। नोंथां लाया आङो बेबायदि बदनाम। नांगौ आं हिनजावखौ नागिरसे नागिरनानै बेजों फाथैलाय बिसिनानै नांगौ आङो बेखौनो गारगोन थेवब्लाबो आं बिदि बदनामखौ लाया नोंथां। हिनजाव खारजानाय बदनामखौ लाया नामा? औ नोंथां आं हिनजाव खारजानाय होननानै बदनाम लाथारा लासिंसिंनो। गसाय दे जियानो जादोला नोंखौ आं जोंहानि बारियाव दोनहैनोसै बिनिफ्राय नोंनि हिनजाव बुंलिखौ नागिरनानै फाथैलाय बिसिनोसै दे। ओमफ्राय दा आङो दैखरनि मोदायजों एसे रायलायहैनि नों जेबो बुंनाङा दै आरो आंनि खर' हासुला नाङा दे। हैद नोंथां आंखौ नों बिराद लोखिसा सानबाय नामाब्रा आं एम्बुबाबो एथ' लोखिसा नङाब्रा नों साननाय बायदि। दे हामबायसै हामबाय मानसिगोन दैखराबो। मादै आंनिनो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय। आंनि लबावनो दिनै बायदिसिना जानांबाय। आइया बुंखायोमोन आंखौ थाबानो लुबैनायानो थैनाय होननानै। बे खोथाखौ आं दिनै जोबोद मोजाङैनो बुजिबाय। आं फैसानि मुंखौ खोनानाय लोगो लोगोनो नोंनिफ्राय फैसा लाफ्लांबाय। आं नोंनिफ्राय फैसा लायामोनब्ला फावगालिया दिनै बिदि आलाय सिलाय जानाय नङामोन। नोंनि गोरोन्थिखौ दासो बुजिदों नों? औ मादै आं दासो बुजिबाय आरो आंखौ हायोबा निमाहा होदो। आंहा नोंनाव निमाहा बिनायनि जेबो मोन्थाय गैया थेवबो आं निमाहा बिबाय मादै। अन्नानै आंखौ निमाहा होदो मादै। एमाव राजा नोंखौ आं मालाबाबो निमाहा होआ। जुदि नोंखौ निमाहा होजानो लुगैयो अब्ला आंनि फिसाजो फावगालिखौ माब्बार लानानै फै आंनिसिम। नोंखौ आं सिगांनिफ्रायनो बुंखादोंमोन ना आंनि फिसाजोनिफ्राय गोजानाव था होननानै। नोंनि थाखायनो आंनि फिसाजोआ दिनै अख्रा जाबाय। आंखौ दर बाजा फांथेलायनानै खारनो गोरों जाबाय। बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों। नों सिगाङावनो आंनि फिसाजोनिफ्राय गोजान जानायमोनब्ला जेबो जानाय नङामोन ना। आरो बिनि सायाव इसिबां फैसा लबिया नों फैसानि थाखायनो गावनि गार्लफ्रेन्डखौ फानलायलायग्रा। मादै आंखौ बेफोरबायदि बुंनांला आं जोबोद लाजिनाय मोनदों मादै आरो आङो बे खोथानि थाखाय लाजिबाय थासिगोन। लाजिनो रोंदोंबालाय माबार आंनि फिसाजोखौ लानानै फै। जागोन मादै आं हाफांखौ जेरावखि थाया मानो लानानै फैगोन। मा नायबाय थाखो आंनि मोखांखौ माबार लानानै फैदों आंनि फिसाजोखौ। आंनि फिसाजोआबा बहा दङ माब्रै दङ बेबा। जागोन मादै आं लानानै फैगोन। दोलो थोराय थांनोसै थैदो। बिहामजो मा खोनादों आं बेफोरखौ? औ आयै आङो एमाव राजाया आंनि फिसाजोनिफ्राय गोजान जाथों होननानै फैसा जासिफ्लादोंमोन। आङो आनजादसो नायदोंमोन। आंनि फिसाजोनि सोलाय बियो फैसाखौसो सायख'दों। आं सिगांनिफ्रायनो बुंखादोंमोन फावगालिखौ एमाव राजाया मोजां नङा होननानै। न'खरनि मानसिफ्रानो रावबो मोजां नङा गोदायानो गाज्रिबा बोरै बिलाइफोरा मोजां जालायखो। आंबो पुलिस थानायाव थांनानै फैनि एसे खबर लाहैनि आं। सानलुबायदां औ आयै फावगालिनि लोगोफोरनाव सोंजोब्बाय नोङो? सोरनावबा दंहैयो खोमा? आं गासैनावबो सोंजोब्बाय आयै। फावगालिनाव जेसेबां लोगो दङ गासैनावबो फन खालामनानै सोंहरबाय रावबो मिथियानो। आयौ बहा थांखो बेलाय? मायाव थांखो बियो? आरो बे थफिरामालाय मानो लानानै थांनांगौ? बे थफिरामा गावबो सान्थियाव थाया मालायखौबो मोजाङै थानो होआ। थफिरामनि न'खरनावनो थांनानै सोंहैफिननांसिगोन। बिसोरनि न'खरनि मानसिफोरानो माबा मोनसे खालामदों बियो। आयै जों थांनानै फैखांबाय गैया न' सिङावबो नायनानै फैखांबाय। बोरै हारसिं गोमानो बियो? बेफोरबायदि हारसिं जेरावबो थांनो रोंफेरा बियो। बिसोरनि न'खरनि मानसिफोरानो सोरबा बहाबा लानानै थांदों खोमा। आंथ' थफिरामोननि न'खराव सोर सोर दं सोर सोर गैया दाबो मिथिया। नोमफायालाय? आं दासो फन खालामदोंमोन आफाखौ फैगासिनो दङनो। हाफां फावगालिया न'आवनो दङ ना? गैया फावगालिखौ थफिरामा लानानै थांदोंमोननो। दा फावगालिया थफिरामनि न'निफ्राय गोमाबाय। गोमाबाय? माबोरै बिदि गोमानांगौ जाखो? आंबो बेखौनो सानदोंहाय माबोरै गोमानांगौ होननानै। आरो फंसे खोथाखौ साननानैनो मोनासै आं बे फावगालिया थफिरामजोंलाय मानो थांफानांगौ जाखो? बे थफिरामानो बुरखाय बुरसि लांथारदों बियो। आंना फिसाजोआ गोसोआनो गोरलैथार जायखौनो मेखौनो फोथायलाबायनो नागिरो। जाय जेखौ बुंदों बेखौनो नंगौ सानो। दा ओमफ्राय थफिरामनि न'आवबो गैया होननानै बुंदों। माबोरै गैया जानांगौ जाखो? थफिरामनि न'आव थांनाय मानसिया माबोरै गोमानांगौ जाखो? नारजि बुदां थौलाय थफिरामोननाव। आंथ' मा सानदों मिथिगौ ना थफिरामोननि न'खरनि सोरबा मानसियानो जोंहानि फावगालिखौ दोनखोमादों खोमा। थौ आरो जाथियालाय? आं जाथिखौ नुवाखैनो। जाथिखौबो लिंफादो। बयनिफ्रायनो फन खालामगासिनो आं गैया। सोरनिबा फन फैदों। हेलौ आदा आं जाथि बुंदों। बहा दं नों जाथि? दिनैथ' नों खामानियावबो फैयाखै। आदा आं जेलावसो दंफैयो। जेलाव? औ आदा आं जेलावसो दंफैयो। आइया आंखौ फैसा खावदों होननानै जेलावसो थिनहरबाय। बेखौनो खोन्थाहरनो फन खालामदों आं आदा। दोननोसै। मा होनखो जाथिया? जाथिया जेलावसो दंहैयो। मा? जेलाव? आदाया जेलाव दङ।
मा जाबाय थाग्ला जाखो आं बुजिनानै मोनला सासेया गोमानानै दङ सासे जेलाव दंहैयो मा खालामबावगोनथाय आं दासो थाना फारसे ओंखारलांदों आइनो खोन्थाहरबानो जाबाय आइयानो लाबोथोंसै जाथिखौ थानानिफ्राय जों थफिराम मोननाव थांनानै फैनोसै जागोन दे बेखौनो खालामनोसै आंलाय मानो बयजोंबो थगायजायो बयजोंबो नासयजायो हिनजावफोरजोंलाय आंनि रासियाव हिनजाव रासियानो गैया नामा मानो गैया जानांगौ जाखो दङ जों नोंनि थाखाय हिनजाव नागिरनानै होफैगोन ना माखौ जिंगासिदों आंनो हिनजाव नांगौ सोर था लाजियाबो नामा नों बेफोरबायदि बुंबाय थानो माखौ लाजिबावनांगौ जाखो बे बैसोआव सासेखौ मोनगोन साननानै सासेखौ गोसोखौ दुखु खालामनानै फैबाय दा आं मा मोखाङै थांफिननांगौ जाखो माथो जानोखाय मोजाङै रायलायहैगोन आरो गाबबाय थानांला गाबोन रायलायहैगोन ओइ पावगालि बादालि आइ एलबार्टआलाय जानोहाय मानसिखौ नुवाखै आं बहा थांदोंथाय आंबो नुवाखै मानसिखौ बापावो एलबार्टहासो लाङाखैथ' पावगालिखौ मानो लांलाबायनांगौ जाखो बेलाय एलबार्टहासो आंखौ हाबा जाजानो बादोंमोन उन्दै मानसिखौनो हाबा खालामो नामा होननानै बुंदोंमोन एलबार्टहानो लांबाय खोमा आयो नंमारगौबो नामासै बहा लांखो बेलाय एलबार्टआ बेफोरबायदि लानानै थांदोंब्लाथ' बहा लांगोन बेलाय गुवाहाटियावसो थाहैयो बियो गुवाहाटियाव लाङाखैथ' गुवाहाटियाव लांबाय नामा होमबा औ गुवाहाटियाव दानो बापाव बेथ' हाफांसो मानो फैदों बिसोरलाय मानो फैदों फिसाजोखौ नायगिरनो फैदों आरो थौलाय बाहेराव आच्छा बारु थाइबानि लारु बमर' आं थांनोसै दै ओमफाव दे उन्दुदो गाबोन जोंहानाव थांनो नांगोन दै आं सोरखौबा लांफैनो थिनहरगोन नोंखौ जागोन दे अमा राजा ओंखाम जानानै थांदो आयो आंहालै हांग्रि मोनदिया नेनानै दंबाय दङ बियो आंखौ जोंहाना दिनै सानसे जालांबालाय माथो जायो दे आयला दावसे देलाय दिनै आंनो ओंखाम जासिलायनो रोंलायथारदों माथो नोंलाय जालांदो आयो एसेबां खस्थ' फैफाबाय जोंजों होद मानसिया मानसिखौ हेफाजाब होलायनायानो खस्थ' जायो नामाब्रा जों मानसिया मानसिखौ हेफाजाब होलायनांगौ आरो हेफाजाब होखांनायनि उनाव बै मानसिनो मालाबाबो खोन्थाफिननाङा आरो ना बुंफिननाङा बै समाव आंसो नोंखौ नायफिनदोंमोनलै बै समाव आंसो नोंखौ नायफिनदोंमोन आं गैयामोनब्ला नों मा जागौमोन होननानै मालाबाबो बुंफिननाङा आरो ना बुंफिननाय लोगो लोगो बे हेफाजाब होनायानो नङा जों मानसिफोरा माबायदि मिथिगौ ना जाय मानसिनो हेफाजाब होदों बे मानसिया जोंखौ अराय सम गोसोखांबाय थानांगौ आरो नंनायनि नङिनि आमुखाया जोंनो हेफाजाब होदोंमोन थामुखाया जोंनो हेफाजाब होदोंमोन होननानै बेफोरबायदि मालाबाबो जानो नाङा जों साननांगौसो मानसियालाय मानसिखौ नांगौ समाव हेफाजाब होखानांगोन हा जोंखौबो देनां सोरबा हेफाजाब होगोन जोंबो सोरखौबा हेफाजाब होनांगोन माने सार्कोल बायदि गिदिंबायसो थायो बेनिखायनो हेफाजाब होलायनायखौ मालाबाबो रायखांफिननाङा आरो मालायनोबो खोन्थानाङा आंसो हेफाजाब होदोंमोनलै बेखौ आंसो बेखौ नायफिनदोंमोन होननानै जै बिदि बुंबाय हेफाजाब होनायानो नंला आरो अबयसे खायसे खायसे मानसिफ्रा हेफाजाब होजाखांनानै ना खिथु बिखुं खिथिना खारलाङोना बेबो मोनसे गाज्रि एकदमबारे सिनायै बायदि जाफ्लानानैबो थायोना बेफोरबो गाज्रि आच्छा बारु थाइबानि लारु बिराद भाखौनो होबाय आं न'आव थांनोसै दावसे दालाय दिनै नोंनि ओंखाम संनायखौ जाथ'ला आङो मालाबा जाफैसिगोन जालांदोहाय अमा राजा जोंहानाव खेबसेबो ओंखाम जायाखै नोंनि थाखायबो ओंखाम ओंख्रि संखाथारबाय ओइ अमा राजा जालांदो दे है नाङा आं जाफैफिनगोन ना मालाबा गाबोन समफोर फैबाय थानायानो जासिगोन दे दुमफावखौ नायनो थाखाय फैनांगौ ना अब्ला जागोन दे होमबा आं थांनोसै दै मोजाङै थालायबानो जाबाय मोजाङै अनलायलायनानै थाबानो जाबाय आं थांनोसै आं दोनलांनि है गोजाननि आलासि नामा दोनलांलायनाय था बेवहायनो दुमफावजों था आं थांनोसै बाय बमब्र आरो दुमफाव आं ओंखाम खुरैनोसै दे थां ओंखाम खुरैदो हेलौ ओइ हायना नोंसानाव फावगालि थांदों नामाब्रा हा थाङाखै दे होमबालाय हेलौ ओइ फुंबिलि नोंसानाव फावगालि दंहैयो नामा हा गैया दे होमबालाय सोरनावथो थांदों बेलाय फावगालिया बहा थांमारदोंब्रा बे मानसियालाय ना थफिराम मोना थगायदोंसोलै ना फावगालिखौसो सोरबा ओइ मा जाला माला साननो नागिरदों नोंलाय फावगालिखौ मोनफिनगोन जों बे फावगालियालाय बोरै गोमानांगौ जाखोब्रा आंखौथ' हाबा जागोन होननानैसो खोन्थाहरलायथारदोंमोन माबा मोनसे जाथारदों बियो बे थफिरामोननि न'आवनो दंथारो बियो थफिरामोननि मानसिफ्रानो सोरबा माबा मोनसे खालामथारदों बियो थुलाय बिसिनि न'आवनो थांफिननि वायला मा मोनदोंलै नोंसोर एसेबां हराव आबा बिराद गिदिर जाथाय जाबायना आबा माबायदि गिदिर जाथाय नोंसोर सानैयासो आबा जों सानैया जेबो जायाखै फावगालियासो माबा मोनसे जाबाय मा जाखो फावगालियालाय थफिरामा हाबा खालामनो होननानै लानानै थांदोंमोननो फावगालिखौ हो दा थफिरामोननि न'निफ्राय फावगालिया गोमाबाय आयला आंखौ सोरबा दानि फन खालामनानै खोन्थाहरदोंमोनलै फावगालिया थफिरामजों हाबा जासिगोन होननानै ओमफ्राय आं सोरबा एप्रिल भुल खालामदों खोमा होननानैसो आं पात्ता लायाखैमोन खोथाया बिदिसो जाबाय होमबा मानि थाखाय बेफोरबायदि गोमालायनाय जाखो मानि हाफां फावगालिनि सोलाय फैसा लानानै फैदोंमोन ना हाफां मादैनिफ्राय बेखौ मिथिनानै एसे नांलायनाय जादोंमोन आरो आंजों ओमफ्राय आंजों नांलायखांनानै ओमफ्राय थफिरामजों थांफादोंमोनलै बियो वा थफिरामजों हाबा जानो नागिरलायदोंमोन बियो बिसोर सानैया नांलायलायदोंमोन
नांलायलायनायावनो बेहाबो आं बायदि बयफ्रेन्ड मोननाय नङा होननानै बुंबाय ओमफ्राय रागाजोंनो टपिरामखौ गावनि बयफ्रेन्ड खालामनानै टपिरामजों थांदों बियो आइला जामाइला दानि गथ'फोर रावबो जेननानै थानो लुगैया इग' एटिट्युड खिथिलायनाय देखायलायनायानो बांद्राय नों हायोबा आंबो हायो होननाय बायदि जेट बादायलायनायावनो थैयो आच्छा न'आव थौ गाबोन नागिरगोन आफा आं दिनैनो नागिरगोन दुलुर नोंखौ न'आव दोनलांसै थुदो जोंहा न'आ खाथियावनो दङ माथो नोंसोर थांदो दे आं थांनोसै जागोन दे ओइ एमा बेटा मा जाबाय थायोब्रा आफा नोंनोथ' बुंदोंमोन हाफां मादैनिफ्राय फैसा लाबोनाया थिगानो जादों होननानै नाथाय आं दा मा खालामनो आफा मादै हाफां आंखौ निमाहा होनाय नङानो ओइ दा गाथ' साला नोंस्रा गोसो थोलायदों गावस्रालायदों जों बिमा बिफायासो गेजेराव होंगो दोंगो हाबफानांगौ ना आफा प्लिज पावगालिखौ नागिरनानै लाबोना दोनफैनोसै न'आव बेनिफ्राय आं जेबो गोरोन्थि मावला आच्छा बारु थाइबानि लारु आं हाफांनो फन हरनि हाफांनो हरजानाय नङा नारजि बुदांनो फन हरनि र' हेलौ नारजि बुदां खोथाखौ खोनानानै बोरैबा मोनबायलै दा बहा दङ नोङो थफिराम मोननाव थांदों आच्छा आंबो थांगासिनो र' दे नोंसोर थौग्रो थफिराम मोननाव थांनो नागिरदोंनो थौलाय थफिराम मोननावनो सोंहैनि माबायदि गोमालायनाय बे न'निफ्रायनो इसोरनो दोनखोमायाखैथ' उनाव किडनेप खालामनानै फैसा लुथिनो नागिराखैथ' बे थफिरामखौ जेबो फोथायजाया बे थफिरामनिनो कारबार जाथारगोन थौ थफिरामखौनो हमहैनांगौ बेबो गोदनायाव पावगालि बेयो आंनि लोगोनि रुम बेवहाय साननैसो थाथ'नो हागोन ओमफ्राय नोंलाय आं बै मोनसे रुमाव थाहैगोन नों बेवहाय थाबानो जाबाय आंनि लोगोफोरा दा न'आव दंहैजोबो नों आरामसे थानो हागोन दे दा नों जिरायथ' आं जाग्रा लोंग्रा बेबस्था खालामनि आं जोबोद गिनाय मोनदों एलबार्ट न'नि मानसिफोरा मिथिबा मा सानगोन आंखौ बेफोरखौ सानबाय थानाङा दे समजों लोगोसे गासैबो थिग जागोन र' फन फैदों न'निफ्राय नों सिरि थाथ' दै हेलौ एलबार्ट फिसा बहा दं नोंलाय आं लोगोनि रुमाव दं पावगालिया न'आव गैया बहाबा थांबाय नों मिथियो नामा आं मिथियालै आयै नंमारगौ ना नों मिथिमारा आयै आं मिथिया आं लोगोनावसो दंफैयो आं गाबोन नङाबा समफोर न'आव थांगोन दे जागोन मा होनदों पावगालि नोंखौ न'नि मानसिफोरा नागिरहोलांबायानो नों जेबो साननाङा साननैसो बेवहायनो मोजां थादो आरो सम थासारिफोरा मोजां जाबानो नों न'आव थांफिनदो जागोन दे आइ आफामोना बानलु बिदां आबैमोना खम नागिरगासिनो आंखौ आं आइखौ दरवाजा फांथेना फैफ्लांनानै जोबोद गाज्रि खामानि मावबाय आं दा मा खालामबावनांगौ दे दा आं एलबार्टरजोंसो गुवाहाटीयाव फैनांबाय बेफोर खोथाखौ गामियाव मिन्थिबा आं बिराद बरनाम जासिगोन हेमाव राजाखौनो खेबसे फन खालामनोसै नामा खालामा बियो आंनिख्रुइ फैसाखौसो देरसिन सानो नांगौबा आइखौनो फन खालामगोन आं आइजोंबो आं मा होननानै रायलायनो मेसेज हरनानै फनखौनो सुइच अफ खालामनानै दोननोसै आं मोनसेनि उनाव मोनसे जाथाय जानायानो जोबला आं बेफोरबायदि जाबाय थायोबा बानाय मोनो दै मा बुंनो आरो फिसाफोरनि टेनसनखौबो लानांगौ जायो फिसाफोर खांनायाबो इसेबां गोरलै नङाहाय नारजि बुदां जों फिसाफोरा जेब्ला उन्दै अब्ला जों गावनि गोसो बायदि खालामनो थिननो हायो बेखौ मावनाङा होनबानो मावालासिनो थायो नाथाय देरनायजों लोगोसे गावनि गोसो बायदि खालामग्रा जाबाय गावसोर लुबैग्रा बायदि जाबाय बिमा बिफाफोरा होबथाबा जों बिमा बिफाफोरासो गाज्रि जायो बुजिनो रोङै जायो जेसेबांनो फिसाफोरा देरो एसेबांनो बिसोरनि दायथ'फोराबो बाङो आरो लोगोसे बिसोरनि टेनसनाबो थाफाबाय थायो दा नुबायना बिमाजों उल्था उल्था नांलायग्रा जाबाय हौवा गोसो थोनायखौ लोगो हमैनो होननानै बिमाखौनो दरवाजा फांथेनानै गालांग्रा जाबाय मानसिखौल' लोगो मोनथोंसै दे दा बेफोरनि बागै जेबो साननांला जेब्ला लोगो मोनो अब्ला आं बुंगोन बुंबानो जाबाय नों जेबोखौनो बुंथारा नालाय आरो नैबे बानलु बेदाङाबोलाय न'आवनो थाला दाना बहाबासो खारै खारै थाहैबाय थायो पावगालिखौल' लोगो मोनथों गासैखौबो थिग खालामजोबगोन आं हेलौ पावगालि नों बहा दं नों पावगालि सोलाय सोलाय बहा दं बियो बहा दं नों पावगालि आंखौ निमाहा हो आफा नोंसोरखौ दुखु होबाय नोंल' बुंलाय नों बहा दं नोंखौ लायनो थांगासिनो जों आफा आं गुवाहाटीयावसो मायाव दं नों आं गुवाहाटीयावसो आफा आं आइखौ जोबोद दुखु होबाय आफा आं जोबोद लाजिनानै दङ आफा आं दा गुवाहाटीयावसो दंफैयो आफा गावनि गोरोन्थिखौ सिमान जानायाबो बिराद गिदिर मानसि मिथिबाय पावगालि नों गावखौ गोरोन्थि मावदों होननानै बुजिदोंबालाय मानो खारखुमानांगौ जाखो खारखुमानानै थायोब्ला गोरोन्थिया बांसिनसो जायो बेनिखायनो न'आव फै आं माबोरै थांनो आफा आं लाजिदों बेनिखायनो आइनो फन हरालासिनो नोंनो सोंदों आफा आइखौ बुंबानो जाबाय टेनसन लानाङा होननानै लाया जायो नामा नोंसायासो बांसिन टेनसन लागासिनो आरो आंबो बुं नोंखौ लायनो थांगासिनो जों आंखौ लांफैनाङा आफा खोन्थालाय नों सोरजों दं आं लोगोफोरजों दं आफा
aku udah foto sampai. हेलौ मा होनखो? गुवाहाटियावसो दंहैयोनो गुवाहाटियाव? गुवाहाटियाव सोरजों थांखो बेलाय? आं सोंनायाव लोगो होननानै बुंदों सोरबा लोगो दं खोमा गुवाहाटियाव गाबोन गुवाहाटि फारसे ओंखारलांनोसै मा गाबोनहाय? दिनै ओंखारलांबा माथो जायो? दा गावनो खोन्थाहराखैबा गाव जाबायदि गोरोन्थि मावदों बेखौ सिमान जाहरबाय आं मिथिनायाव फावगालिया गाज्रि खामानि मावा बेखौ आं मिथिगौ बुजिनो रोङियाव सानस'नो रोङियाव गाव गोरोन्थि मावबाय थाथ'थोंसै बियो गाबोन खबर लाहरगोन आं दे होमबालाय न'आव थांफिननोसै होमबालाय थफिरामनाव थांनानै लाब गैला अब्लाबोहाय थफिरामखौ लोगो हमैनि आंनि फिसाजोखौ मानो हाबा खालामनो होननानै लानानै थांनांगौ नङाबा माथो थांनि र' अमा राजायाबो फैगासिनो दंखायो बेखौलाय मानो नांगौ? बिनि फिसालानि थाखायनो जादों। अमा राजाखौ जेबो दा बुंथ' फावगालिया जेब्ला गुवाहाटिनिफ्राय फैगोन अब्ला जों ज' रायलायनोसै मा खालामनांगौ मा खालामनाङा गासैखौबो ज' रायलायगोन जागोन दे दैखरनि मोदाइजो दङ ना? बिराद गोबाव जाथारबायमोन नोंजों रायलायलायिया दङ ना बहाबाफोरसो थांबायलाय? सन्थला नोंखौ दिनैसो नुबाय आं मोजाङैनो दङ ना? आंथ' मोजाङैनो दङलै नाथाय जेंनाया आंनि लोगोनावसो जादों माने आंनि लोगोनि फिसाजोआ थैहां जानानै दं बेनिखायनो आं नोंनि सेराव फैदों अन्नानै आंनि लोगोनि फिसाजोखौ मोजां खालामदो हानायालाय हागोन नाथाय मोनसे खोथा ना आं सिगाङावबो बुंखादोंमोन नोंनिफ्राय माबा मोनसे बुस्थु नांगोन होननानै औ आं गोसोआव दङ बुं मा नांगौ नों आंनो होनो हामारगोन ना हायो बुं आं हानाय मानिखौ नाजागोन खालि आंनि लोगोनि फिसाजोआल' मोजां जानांगौ जागोन दे होमबालाय खोनासं बे दैखर सिङाव थानानै आंबो बानाय मोनबाय आंबो उदांस्रि जानो लुगैबाय बे दैखरनिफ्राय बुं मा खालामनांगौ बिनि थाखाय नोंनि मोदोमखौ आंनो होनांगोन माने नोंनि सोलेराव आंनि जिउमाखौ जायगा होनांगोन अब्लानो आं बे दैखरनिफ्राय उदां जागोन आंनि देहायाव नोंनि जिउमाखौ दोनबा आंनि जिउमायालाय बहा थानांगौ जाखो औ सन्थला मोनसे देहायाव मोननै जिउमा थानो हाया आं उदांस्रि जानो थाखाय नोंनि जिउमायाव जायगा लानांगोन आं मानसि महरै थांनानै थानो लुबैबाय सन्थला नोंखौ आं गोबां हेफाजाब होबोबाय बे बाराव नोंबो आंखौ हेफाजाब होदो नाथाय आङो माबोरै आंनि देहाखौ नोंनो गथायनो आंहाथ' नखर दं गथ' गथाय दं नों बेखौ जेबो साननाङा आं नोंनि देहायाव मानसि महरै अराय मोजाङै लाखिगोन बिसोरखौ नों मा बिनांगौ बिखो नोंनि नांगौ समाव आं नोंखौ हेफाजाब होबाय आंनि नांगौ समाव नों आंखौ हेफाजाब होआ अन्नानै बिदि दाबुंलै आं गोबां फुजा माबा माबि खालामनानै नोंखौ उदांस्रि खालामगोन अब्लाबो आंनि देहाखौ दाबि मानो नोंनि लोगोनि फिसाजोखौ नों हानजानायखौ लुगैयाखै होमबा मानो लुगैया जानो आंनि असे लोगोनि फिसाजोखौ आं जेब्लाबो थांना थानायखौ लुबैयो अन्नानै बिदि दाबि आंनाव जेबो गैया आं मा होनो हानो नोंनिफ्राय आं जेबो लुगैयाखै खालि नोंनि देहाखौसो लुगैदों नों नोंनि देहाखौ आंनो होदो आं नोंनि देहाखौ अरायसम जोथोन लाखिगोन आं हानाय नङा दाबो सम दं गाबोन मोनाबिलिनि 7 बाजियाव नों आंखौ लोगो हमफैनांगोन अब्लानो आं नोंनि लोगोनि फिसाजोखौ मोजां खालामगोन नाथाय नोंथ' आंनि देहाखौ बिदोंना आं बिदि आंनि देहाखौ बोरै गथायनो माबा मोनसे मोननांगौबा माबा मोनसे होफिनखानांगौ बेखौ नोंबो बुजिनांगौ सन्थला आंनो साननो थाखाय सम होदो दे जागोन दे गाबोन मोनाबिलियाव 7 बाजियाव बे जायगायाव फैबानो जाबाय दे गसाइ मा खालामबावनांगौ जाखोब्रा आंलाय हेट नोंनि दुखुखौ नुनानै आंहासो बोरैबा मोनफाजोब्बायलै नोंथां थायो मानसि माहारिनाव अनेकथा दुखु थायो आंनि दुखुखौ सानबाय थाबा जानाय नङा नोंनि हिनजावखौबो नागिरनांगौ जोंहा आंनि अनजालि नायगिरि लोगो नोंथांमोन भिडिअखौ नायबाय दङबा लाइक होलांदे लाइकआनो खम जाथारबायलै कमेन्टखौबो फरायबाय थायो दे रिप्लाइसो हरनाय जाया फरायाखै होननानै दासान दे बयबो लाइक होखांबायबा साबस्क्राइब खालामखांबायबा दे हामबायसै थफिराम आंनि फिसाजोखौ मानो लानानै फैनाय नों खोथाया आंनिसिमबा जेबो नङा नाथाय आंनि फिसाजोनिबा आं सहायनानै थानो हाया बुं थफिराम आंनि फिसाजोखौ मा साननानै लाबोनायमोन नों थफिराम नोंहा लाजिनाय गैया गावनि लोगोनि फिसाजोफोरखौ नोजोर होनो गावनि लोगोनि फिसाजोआबो गावनि फिसाजोजों समान जायो नोंहा एसेबो लाजिनाय गैया
लाजिनाय होनायखौ नों सोरनो फानहरखो खोथाखौ मोनदों होननानै बांद्राय दाबुं नोंनि फिसाजोआसो लामा ससेनिफ्राय खारनानै फैदों आंनि फिसालाजों आंनि फिसाजोआ गैयिखाय बिराद बुंनो मोनथारदों आंनि फिसाजोआ दा गैया नालाय नोंसोर आंनि फिसाजोखौ बानाय बुंगोन नङा होमबा अफिराम आंनो फिननाय नांगौ फिननाय हो माबार नोंसोरबो आंखौसो दुसिदों नङा होमबा नों दुसि जानाय खामानिखौनो मावो थफिराम दिनैसिम मा मोजां खामानि मावखोलै नों आयेननि बेरेखाल' खामानि मावो नोंखौ बे उदां अख्राङाव ओरैनो थाहोजाला नारजि बुदां नैबे थफेरामा मालाबाबो समाजनि बेरेखा हाबा मावाखै समाजनि बेरेखा हाबा मावनाय समाजनि गुबुंलेफोरखौसो आङो नायनो बायो होमबालाय मानो समाजनि गुबुंले खामानि मावनो नागिरनायमोन नोंलाय इसिबां उन्दै बैसोनि गथ'खौ नों मानो हाबा खालामनो लाबोनाय मा खालामदोंमोन आङो लाबोआमोनबा मा खालामदोंमोन मिथिगौ नोंसोरो नोंनि फिसाजोआ थैनो ओंखारदोंमोन दैयाव बाज्रुमनो नागिरदोंमोन बासायनासो लानानै फैदों आं न'आव थांनो हानाय नंला होननानै खाराव माराव गाबनायखाय आं लानानै फैदों नोंनि खोथाखौ बोरै फोथायनो जों मा फोथाया मानो फोथायाबा था देनां फावगालिखौ मोनबाथाय सोंनानै लाबानो जाबाय नैबे थफेरामा बासायदोंना बासायाखैमोन बाज्रुमनो नागिरनायाव नैबे थफेरामा बिखायाव अन्थाइ दोनलायनानै गावनि गोसो थोनायखौ गारब्रबलायबाय बिनिफ्राय नोंसोरनि फिसाजोखौ मोजां रायजो जालांथों बे बुहुमखौ नायथों होननानै आङो हाबा खालामनो नागिरदोंमोन गावहाबो राजि जाबाय गावहाबो आंखौ बयफ्रेन्ड खालामलायबाय एमाव राजानि सिगाङाव होमबा आंनि मा दाय सासे मानसिनि जिउखौ बासायनानै न'आव लाबोनाय आंनि दाय नामा नङा सोरबा सासेनि जिउखौ बासायनाया मानसिनि बिराद गिदिर धोरोम आरो बिराद मोजां खामानिबो मावखादों नों बिसोरलाय मा मिथिगौ बिसोर ओरैनो बखिलाबायोसो गावनि फिसाजोखौ मोजाङै सामलायनो रोङा मालायनि फिसालाखौ दाय होनो फैदों मोजांसो मोननांगौ नोंसोरो नोंसोरनि फिसाजोखौ बासायदों होननानै मा खालामनो आं देलाय बुंलाय दिनै बेसेबां दुखु जादों आं बेसेबां दोखो मालायनि मोजां खामानि मावनो नागिरनायावनो बिथिंबो जाया गेजेरावनो जिंगा लालाल' जाबाय थायो आंहा नोंसोर पाप नांगोनब्रा पाप नांगोन नैबे थफेरामनि गोसोजों गेलेनाया नोंसोर पाप नांगोन पाप नांजोबो नोंसोर पाप नांगोन गासैबो पाप नांगोन नोंसोरो पाप नांगोन मा नायबाय थाखो आंनि फिसालाखौसो नोंसोर दाय हमदों गावनि फिसाजोखौ देनां लोगो मोनबाथाय मोजां सोंबानो जाबाय फिसालाया नोंसानि फिसाजोखौ मोजां जिउ होनोसो बासायदोंमोन हाबा खालामनायदोंमोन उल्था बासायग्राखौसो रायग्रा नोंसोरो ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां जागोन दे गावनि फिसाजोआ मा साननानै फैदों मा खालामदों बेफोरखौ थाल लाया मालायखौसो रायनो फैदों जाबाय फिसाजो गोमानानै दङ बांद्राय जेबो होननांला आच्छा बे एलबार्ट'आसो बहाबा लाङाखैथ' मानो लांनांगौ जाखो लोगोनावसो दंहैयो आंनि फिसालाया मालाबाबो बिदि नङा अब्लालाय बहाथो थांखो बे गथ'आलाय आयै आंनि बादिब्ला फावगालिखौ एन्टनियानो लानानै थांबाय बायदि मोनदों आं नोंबो बिदिसो नङा आयै आं एलबार्ट'नि रुममेटनो फन हरदोंमोन मा बुंदों बेलाय एलबार्ट'आ गुवाहाटियाव दङ होननानै बुंदोंमोन उनाव आं सोंदोंमोन सोर थांदों होनना बुंनायाव ओमफ्राय मा जाखोथाय दसेनो खोथाखौ सोलायफिनबाय एलबार्ट'आ गैया होननानै बुंबाय बिदिबा बियो फावगालिखौ लानानै थांदों इसिबां बिमानि बेरेखा खामानि मावग्रा जाथारबायना बियो हिनजाव गोदाना उन्दै हौवा गोदाना बोराय होननानै बुंबाय थाखादोंमोन बियो थैथ'ल' बियो आयै नों बांद्राय रागा जोंनाङा आंनि मथेबा एलबार्ट'आ जेबो गाज्रि खामानि मावाखै मानो होनोब्ला बे हाबाखौ आंबो जाजानो बादों सिरि था नोंसोर एलबार्ट' फंबाय फावगालिखौ जेराव लांदों बेवहाय मोजाङै दोनबानो जाबाय आं नै गारि लांनो फैदों मा नोंसोर मोनहैबायना नारजि बुदां हा फैफिनबायबो इसेबां थाब आच्छा दे फावगालिखौ मोनबाथाय आं थांगोन दे जागोन दे जागोन आफा मा होनखो थफेरा मोननाव थांथ'ला मानो आफा दासो नारजि बुदां फन खालामदोंमोन आंखौ थांनांला होननानै बुंदों गावसोरबो थांगासिनो न'आव आच्छा बार' थाइबानि लारु इसिबां गाज्रि नांलायथारनायमोन ना नोंसोरो आफा एसे गाज्रिनो नांलायदोंमोन आरो फावगालिया आंखौ दुखु मोनदोंमोन आरोना थफेरामखौ आंनि मेगननि नोजोरावनो आंनि खाथियावनो आंनि सेरावनो बयफ्रेन्ड बानायनानै बिसोर सानैबो थांदों लोगो ब्रेकआप लोगो बयफ्रेन्ड बेबो थफेरामखौ एमाव बेटा नों मा खालामनो सानो दालाय आं आंनि गोरोन्थिखौ बुजिबाय आफा बेनिखायनो आं मादै आफानाव निमाहा बिबाय नाथाय आंनि निमाहा बिनाया बिराद लेट जाबाय आफा सिगाङावनो फैसाखौ बिनानै निमाहा बिनायमोनब्ला बिदि जानाय नङामोन आफा बेफोर गासिबो आंनिनो गोरोन्थि आच्छा बार' थाइबानि लारु गोरोन्थियाथ' जायाखै नङा जाबाय गोरोन्थिखौ सुद्रायनो नांखासिगोन फावगालियाल' फैथोंसै दे दा फावगालिखौबो मिथिबाय गुवाहाटियाव दंहैनो फावगालिया गुवाहाटियाव गुवाहाटियाव दंहैनो बांद्राय टेनसन खालामबाय थानांला मावबाय था बारनिफ्राय सानै हयै खामानिफोरखौ मावदो माबा मोनसे गोनो गोथो जायोबा नोम्फानाव सोंबानो जाबाय नोम्फा अमा राजानाव जागोन दे आफा नोंथ' मोनाबाय न'आवथ' आफा